दिनै हिरिम्बा हालामारि बाथौ गौथुमनि बानजायनायाव 11थि बोसोरारि बाथौ महामेला बेखौ बेनिनो गिबि खुन्थिया गायसनजेननाय जिथु हाबाफारि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मानगोनां गागि आफादनि आफादगिरि बि देवलें बिथां आरो बे हाबाफारियाव नुजाफैनो हानाय मेरु गौथुमनि बाथौ मेरु गौथुमनि मानव गेदेर नेहाथारि आदा मुलुगमुं बुहुम बसुमतारी आदा बिथां बे हाबाफारियाव जिहेतु गोबां रोखोमनि मेहेर गोनां 6 साननि मोनसे हाबाफारि दा बेनिखायनो थांनाय बोसोराव जेरैबायदि गाजा गोमजायै बे हाबाफारिया जाफुंदोंमोन देग्लायबो आफा इसोर बोराइ बाथौनि अननायाव जेन मोजाङै मोजां जोङो देग्लायनि गासै जागायजेननायनिफ्राय जोबजासिम जों हाबाफारिया जोबलाङो बेनि थाखाय गिबियावनो बोराइ बाथौनि सेराव आरज बावदों आरो दिनै जों नुनो मोनदों बेयाव माने जि गोख्रोंथि गोनां सांग्रांथि गोनां बाथौनि फारसे गोसो मोदोम होनानै सिबिनाय सुबुंफ्रा दङ हिसाबै बेयाव गोदो गैयामोन दिनै 11थि बोसोरारि फोरबो जाबाय आरो बेयाव मोनसे सोलायनाया फैगासिनो आरो बेबायदिनो दायो गोथार थानसालिनि मोनसे न' लुफुंनाय हाबाफारिया सोलिबाय थादों आरो बायदि अनुष्ठान प्रतिष्ठान बेयाव अफिसबो जाबाय आरो बेबायदिनो गोबां रोखोमनि मेला बाजारफोरबो बेयाव जानाय जायो दा बेनिखायनो आङो गिबियावनो हिरिम्बा हालामारि जिथु बाथौ महामेला सामलाय आफादनि गागि आफादखौ आङो बरायदों बाख्नायदों आरो बानजाय आफादखौ आङो मोजाङै मोजां जिहेतु मोनफ्रोमबो बोसोराव सामलायो देग्लायबो बिथांमोनाबो मोजां रोखोमनि हाबाफारि लानायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ बरायदों आरो बाख्नायदों गोलाव बाथ्रा बुंनायनि बाथ्रा गैया जिहेतु हाबाफारि बायदिनो खामानिया जागोन आरो बेवहाय माने पथिमारि दैमानि सोनाबजोंहाय 42टा माने बर' सभा दङ गासै एरियानिफ्रायनो बेयाव बायदि आरज हानजा माने दैदेनगिरि आरो लोगोसे आरज खननाय बेयाव बादायलायनाय हाबाफारिबो दङ आरो हारिमु बिथिंनि बायदि रोखोमनि हाबाफारि दङ दा बेनिखायनो जोङो जिहेतु हारिखौ बुहुमनि मादाव गेरेमसा माहारि महरै जुदि सिनायथि होनोबा जोङो माने बाथौ महासभानि जिथु सालिख' आफादनि लिरनाय धोरोमारि बिजाब बाथौ थान्दैखौनो बिथा खालामनानै बिश्वनि दरबाराव बाथौ थान्दैखौनो जोङो धोरोम बिजाब हिसाबै मानिनानै जुदि सोलियोबा निस्सय सानसे नैबे बाथौ महासभाया बिश्वनि मादाव मोनसे बाथौ धोरोम हिसाबै परिचय मोनगोन आंहा मोनसे फोथायथि दङ आरो जिहेतु जोंनि बियो गुदि धोरोम आरो बे बाथौ धोरोमा खुनु जोनोमनि बाथ्रा गैया इसोरा जेला बे मुलुगखौ सोरजियो बेनि उनाव जेला गिबिसिन सुबुं हिसाबै सोरजिदों बै गिबि सुबुं जाय मोनसिंसिं सि बोराइ आरो मोनसिंसिं सि बुरै बै दिननिफ्रायनो बाथौखौ जोनोम मोनदों होननानै जोङो गनायो बाथौ धोरोम बिथिङाव हिसाबैनो दिनैसिम बेनि जिथु सान्थौ जिथु गुमुर बियो बाख्नायथाव जेरै हा दै बार अर अख्रां बे मोनबा थाथौजोंनो जोंनि बाथौ धोरोमा सृष्टि जादों आरो बिनि बिहोमाया मानिथाव गनायथाव आरो बाख्नायथाव आरो बिनिनो मोनसे बिथिंखौ आं बुंदों जिब जिबि सलन पुरन खालामनाय जिबिखौ सिम्बल हिसाबै लायाखै गोदोनि आबै आजौ बिथांमोना बेनिखायनो आङो बिथांमोनखौ माने गंलायै खुलुमो जिहेतु फांसे दंफाङा जेरैबायदि थाइसेयाव थानानै माने खुनु अभारटेक खालामा जिखिनिखौ आखाइ फोलावना मोनजायो बेखौ जानानैनो गावनि देहाखौ गेरेमसा खालामो हानायसिमावलागै गुबुननोबो जायगा होयो बासा लानो आरो सायाबो मोनबावो दा बेबादि धोरोमनि बान्दोआव थानानै सोलियोबा सुबुङा निस्सय इसोरखौ दोङो होननानै मोनदांनो हायो नैबे बेवहायथ' आंनिफ्राय थागोनानो बेखौ बुंलायलायनायनि बाथ्रा गैया जायखिजाया जोङो मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो जिहेतु प्रतिनिधि हिसाबै माबा नङा माबा मोनसे मदद आरो हेफाजाब रांखान्थि बिथिङावबो मदद होनो गोनां जायो बेखौ आं बेखिनियावनो बुंबाय जिहेतु मानव गेदेर दिनैनि जिहेतु जोंनि बिटिआरनि चिफ बिथांनि दैदेननायाव मोजां खामानि मावदों
होननानै बुंनांगोन मानो होनोबा धोरोम बिथिंखौ बिथाङा गारनानै दोनाखै बेनिखायनो मोनसे आलारि सोरां बिथांखि होननाय मोनसे आसनि दिहुननानै फ्लेगशिप स्किम गावनि सरकारनि फान्डजोंनो 2 लाखनि मोनसे आसनि मोनफ्रोमबो थानसालियाव होनो थाखाय बे हाबाफारिखौ लादों माने आसनिखौ लादों आरो बेनि बागैबो मानव गेदेर दिनैनि बिटिआरसिफनि दैदेननायजोंनो थांनाय माने बोसोराव माने जोंनि तेजपुरनि थेलामारायाव जिथु गौमा आरज सेन्ट्रेल गौथुमनि बे गौमा आरजनि बिथिंजों जोंनि माने हम मिनिस्टार भारतनि नखर मन्त्रि आरो जोंनि आसामनि गिबि मन्त्रि मानव गेदेर डक्टर हेमन्त बिश्व शर्मानि जिथु फोसावनाय मोनफ्रोमबो माने थानसालियाव जेनेबा 1000 थानसालियाव 5 लाख होगोन होननानै बिथाङा बै गौथुमनि गेजेरजों फोसावदोंमोन आरो बेखौ जोङो मोननायनि लामायाव दङ दायो डिसिनि आन्डाराव बे माने फाइल प्रसेसा जानानै कमिटिफ्रा बेखौ मोननायनि लामायाव थांबाय थादों दा बेनिखायनो धोरोमनि बिथिङाव जोंनि बिटिआर सरकारनिफ्राय जोबोद मोजां मदद आरो हेफाजाबखौ होनायखौ नुनो मोनदों निस्सय बिश्वनि दरबाराव मोनसे समाव माने जोंनि बे बाथौ धोरोमा गोसारथिगोन आरो मानो होनोब्ला नेपालावनो जा बांलादेशआवनो जा बायदि जायगायाव बर'फोर जेराव दं बे जायगायाव जोंनि बाथौनि जिथु माने फोसावनाय बेखौ गनायदों आं बेनिखायनो सेन्ट्रेल बाथौ गौथुमखौ आंनि गोसो गोरबोजों बरायदों आरो बिथांमोनखौ बाख्नायदों जेन जोङो मोनसे समाव थांनानै बाथौ धोरोमनि बिथिंनि गेजेरजोंबो जेन बर' हारिया सिनाय जायो दिनै गाहाय खुन्थिया गायसननाय हाबाफारियाबो जानानै थांबाय मा बुं गिबियावनो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय नैबे ओनसोलजों लोगोसे बिटिआर बाखि रायजो राजाफोरखौ आङो खुलुमहरग्रोनाय थाबाय दिनैहाय जोङो लाइखुथा स्थापन खालामदो हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय थांनाय बोसोरफोराव जाबायदि जोङो गाजा गोमजायै हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा फोरबो जों नैबे सिथ्लायाव फालिबोबाय दङ देग्लायबो जोङो 6 दिननि हाबाफारि लानानै 27 जानुवारिनिफ्राय 1 फेब्रुवारिसिम 6 दिननि हाबाफारि लानानै जोङो गाजा गोमजायै जोङो फालिनो थाखाय दिनैहाय लाइखुथा स्थापन खालामदों बेवहाय जोंहा बे 6 दिननि जा हाबाफारि बे हाबाफारियाव जोङो गोबांथार जोङो हाबाफारिफोर लानानै जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों जेरैबायदि जोंहा काबादि भलिबल आरज बादायलायनाय मिस बिउटि आरो बिदिनो धोरोमारि सावरायलायनाय लोगोसे जोङो जोंनि अनजालु फरायसुला फरायसुलि बिथांमोननिसिम जों लेटार रिसार्च जों बेफोरबायदि गोबांथार हाबाफारि लानानै देग्लाय जोङो 6 दिननि जि हाबाफारि बेखौ जोङो गाजा गोमजायै खुंफुंनो थाखाय जोङो आखायाव लादों लोगोसे दिनैहाय हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथायनिफ्राय जोङो फोरमायनानै मोजां मोनगोन दि जोंहा 29 जानुवारि खालि नैबे तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिसा जायखौ जोङो बर' सावथुन होननानै मुलुगनि महरगिरिफोर होननानै जों मिथियो तामुलपुर डिस्ट्रिक्टनि बिसाया 29 तारिखआव नैबे जोंनि हिरिम्बा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा जे 6 दिन जे जोङो खुंफुंनो थाखाय आखायाव लादों दा बेवहाय 29 तारिखआवनो जोङो जोंनि प्रग्रामनि गेजेराव जोङो तामुलपुर डिस्ट्रिक्ट जा बिसा बिथांमोननो जोङो सानसे बिथांमोननो जोङो प्रग्राम जोङो हगारनानै होदोंबा बेवहाय बिथांमोना खुंफुंगोन आरो जोङो धोरोमारि जि सावरायनाय बा गेवलां मेल नैबे ओनसोलाव जोङो गासैबो बाथौ सिबिसुला बे हिसाबै जोङो जोंनि बर' समाजनि जि बाथौ धोरोम जों बेखौ गासै रायजो राजाफोरनो आबुङै मिथिसार होनो जोंहा मोनसे थि जोङो गेवलां मेल लाखिनाय जादों दा बेवहायनो जोङो गाहाय आलासि हिसाबै जोंहा बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद सार जों बिथांखौ थि खालामनानै दोनदों लोगोसे जोंनि आसामनि स्पिकार बिस्वजित दैमारि बिथां सारखौबो जों थि खालामदों लोगोसे आरो जोंनि सेन्ट्रेल बाथौनि जे आलासि जोंनि गेजेराव सफैगोन लोगोसे नैबे ओनसोलनि जायफोरानोखि इन्टेलेक्सुयेल एबा फोरोंगिरि
बिथांमोनखौ जोङो माननि आलासि हिसाबै थि खालामनानै बर' बाथौआरि समाजनो एबा जोंनि रायजो राजाफोरनो जोङो गेबेङै बाथौनि सोमोन्दै फोरमायनाय मोनसे हाबाफारि एबा गेवलां मेलखौ जोङो 1 फेब्रुआरियाव लास्ट दिना जोङो लानाय जादों। लोगोसे हारिमु जोङो सानफ्रोमबो जोङो हारिमु आयदा जों बेफोरबायदि जोंनि नैबे हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादा जे 6 दिनाव सानफ्रोमबो जोङो हारिमु आयदा जों लाखिनाय जादों। लोगोसे जोङो जे साननै जे जोङो गायक जोङो लाबोनो नागिरदों जोंहा मा होनगोन बसुमतारी बिथाङाबो गायक करुना मयराभा आरो अमर बर' बिथांमोनखौ जोङो नैबे जोंनि जा 6 दिननि जि हाबाफारि दा बेवहाय जोङो लाबोनाय जादों। जोंनि जा कालचार नाइट बियो हरफ्रोमबो जोंहा सोलिबाय थायो। हयथ'बा जायफोरानोखि नैबे 10 बोसोरनि आगोल नैबे जोंनि जा हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जे फोरबो फालिनाय बेवहाय बयबो लैहोर लैहोर फैदो आरो बिथांमोना नुलांदो आरो देग्लायबो गुबुन बोसोरनिख्रुइ जे साबसिन जोङो खालामनो थाखाय जोङो थि खालामदों। जोंनि हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गासै रायजो राजाफोरखौ जोङो मिथिहरनो नागिरदों जे जोंहा 29 जानुवारि खालि जिहेथु बिसानि बे नैबे सिथ्लायावनो मोनसे प्रग्राम दङ। दा बेवहाय जेसेबांखि जोंनि महरगिरिफोर दङ तामुलपुर डिस्ट्रिक्टनियानो जा अन्यान्य जेसेबांखि महरगिरिफोर दङ बिथांमोना गासैबो जोंनि नैबे 29 तारिखनि जि हाबाफारि बेवहाय फैगोन। बेनिखायनो आं खावलायो जिहेथु जोंनि नैबे हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनि जि फोथाराव 29 तारिख खालि बिसानि मोनसे प्रग्राम दङ बेवहाय गासैबो महरगिरि एबा एक्टर एक्ट्रिस गायक बिथांमोना फैजोबगोन। बेनिखायनो आङो गासै बाथौ सिबिसुला एबा रायजो राजाफोरखौ लैहोर लैहोर फैनानै जोंनि जा 29 तारिखजों लोगोसे जाखिनि 27 तारिखनिफ्राय 1 फेब्रुआरिसिम जि फालिनो जोङो लाहार फाहार खालामदो बेवहाय गाजा गोमजायै सानफ्रोमबो फैगोनखौ जोंनि हिरिमबा हालामारि बाथौ फोरबो फालिथाय आफादनिफ्राय गुरै खावलायहरनाय जाबाय।